Bela-bela hambai, jeng tini khasmai para, lotha kami ketal, tini riang rong ni, kami ketal, hangnai tini bubagaran netite, tini bururok, je jorawo hak ringgai yang masih anggai, tini hawono, ni tini hawono, rifuji hini tongtong mani jorawo, tini agreement khaye, ompi actually nong ompi kendro ini orang settlement kaimani kami ketal khasmai kamio sini borom gonang sini actually nong kendro ni candidate sini da Pathanlal Jamatia bai chung tini orang phaikya ini orang ni sini riang sini bro sini borok tongnai bai chung koklam salaikya kam hamia salaikya borok bai kam hamia kok salaman bising tei chung kam kena saimaka sini borok rok sini bro rok sini riang rok bubagaran loge 100% tongo 100% buskang chalo जोंनो बुट दिनाय तै जोंनो कपलाय खायनाय बरक दिनि जोंनो एसुरेन्स खायखा अरन जत सिगला रक पुरि रक जतन तंबायो तै जोंनो किसु चिनि या पावो बरक नि नांखु माने जे बेसिक नीड्स अमनो बरक डिमान्ड खायखा अ डिमान्ड बहायनो जों फुलफिल खायनाय विशेष खायै आं बर्तमान एमडीसी तंगो आनि थ्रुचेनो एमडीसी जेटा एमडीसी तंमाने बिसिं तै दिनि एडीसी जेतो अब एडीसी आम चाय अबनो जों एडीसी नि बिसिं तिनो जों पुइला जों चेष्टा खालायनाय आबनि यागुलो चिनि एमएलए Buni bising ti bahino tayo project kotor tong kai jeng amceo jeng klaine hini jeng kok rikha and tabuk ang joraya fanai chini borom gorang chini candidate no thai chini kok nak napak पहिला न बुबागारनो खुरमु याफारो ते चिनि प्रेस मीडिया रंनो पाइप्ले हामबाय जों तिनि खासमाय पारा कताल चिनि ब्रु बारि आंबो संनि ताखु तेबु संबाय मालाय फैखा ते बरक खा कचां बाय खाखु फुरबाय आनो लाम सकखा गाव बिसिं चिनि उपामदारखौ फाइमाजर फैखानि बुसखांगो दङ बरन नखना चिनि बरम ग्रां एमडीसी सदागर कलय ते चिनि ओमपी ब्लक कमिटिनि तिप्रामथनि ब्लक प्रेसिडेंट दङ आनि काका ए बनो कारि बिसिनर लिडार्स गोबां लिडार्स दङ चिनि सिनियर लिडार दा जनकहरि जमातिया चिनि दा सन्जय ते सेन्ट्रल वाइटिएफ लिडार दङ ते ओ आमचाइनि चिनि वाइबिए नि प्रेसिडेंट दङ जौ ए ओ चिनि ओ जागानि उ कामिनो नाइकल तंनाय नाइथ थके तंनाय बरक बाय जों कगलाम सालायखे बरनो हामबाय माया पारो कके जों दिनै अनेक किसु कक सालायख्या कक काम नारलायखे बसखां एसेम्बलि को जों पाइखांखे जों ताम खायनाय आमहाय कासे एसुरेन्स जों रिखा जदिनो जों सरकार तै फेमेखा बरक आनो कप्लाय खाय रिकलां खांखै ओ कामिगो आं फार्स्ट एडमिनिस्ट्रेटिभ हेल्थ केम्प खायफिनाय हिनै आं कक रिकलांखा तामनि मले बरक ताकफानो हानि बसांगै ओ हानि जे डिप्राइबिं तंमनि ओ बेलायखोनो मुक्ति गलायगानि कक तामनि मले बरन ताकफोन डकुमेन्ट्स करै हाजिगो मासा चिनि आचु आनो साखा कापतैखन ब साखा आनिले आदा करिखो माहाय डकुमेन्ट्स किसाबान करिखो हिबो आनो साबो आं माया नांखा बेलायखोनो हायसि चिनि हा साखागो चिनि से कागज करै बैनि आंनि नारनि फाइनेराव इलिगेलि जे हाबै दं फाइनेराव बरकनि खिबले कागज पत्र जत ठीक दं आमतो ओंमाया आबनि बेगैनो जदि बरक आनो कप्लाय खायरो खांखाय ओ हावां फास कां एडमिनिस्ट्रेटिभ हेल्थ केम्प खायगै बरकनि बिसिं तै कायसे बरकनि कागज पत्र रबानि कायसे व्यवस्था खायनाय तेयाव जा गोबां मानसिनि नांगो कमिउनिटि हेल्थ कमिउनिटि सेन्टार नांगो फार्स्ट सिनि प्रायोरिटी रिजर्नाय एजुकेशन सेन्टार नांगो स्कुल जता फैखो ए कायसे पारा खतर मां दंगै अम कुनो पंचायत बगै खर कुनो बिसि बस नाम जायाखो सिनि किन्तु एडिसि एरियाव क्लाइ दंगो अमनो बस प्रपोजल लिनाय सिनि एडिसि नि सरकारि थारि से प्रपोजल लिनाय सिनि एमडी साब कग्रि लांखा जे अमनो कायसे बिसि सनामनाय और जे सफिशिएंट पपुलेशन दंगो और जागाव कताल बरमनो तंसारि मायागुलो नों बरबाय मालायै बाहाय मा दं बेलायखन तंथखायसि आं खागामनि स्लाइफनो बार आं जाखायसि बरनि कामी तो एक नंबर आं एकदम माने एप्रिशिएट मा खायखा बरनि कामी आसके नायथक एकदम शिलं रखाय मिजोराम रखाय हाथाय साखाफनो आसके नायथक के साफ सुथरा एकदम नीट एंड क्लीन के बरक तंगाय तंजावो किन्तु और जागा आं फाइनु फैमनि यागुलो बरनि ते कायसे नुखा बरनि हामजागमनि खाकजोंमा हामजागमानि आनो खाक वर बेब्रक लामसोमनि आबनि बगे आं साइमाखा बरं जे वेल रेसपन्स दंगो बरक जेसेखबा नों तिप्रामा थनो बुद्रिनाय हिना आनि खाव आं चंगैना